ऐसा भी नहीं है कि हम लोग पैसा है हम लोग को। अगर मीडिया के बगैर आप लोग का काम चलता है तो हम वापस जाएंगे। দৃশ্য প্ৰমোদ বড়োৰ আৰক্ষীয়ে কিদৰে সাংবাদিকৰ প্ৰৱেশত বাধা প্ৰদান কৰিছে। তদুপৰি এই খেলখনৰ নামত বছৰি বিটিআৰ চৰকাৰৰ ৰাজকোষৰ পৰা দিয়া হয় কেইবা লাখ টকা আবণ্টন। কিন্তু আবণ্টিত ধন খেলৰ নামত খৰচ কৰাৰ বিপৰীতে সিংহভাগ ধন আত্মসাৎ কৰা বুলিও উত্থাপন হৈ আহিছে অভিযোগ। এনে প্ৰেক্ষাপটত সমগ্ৰ বিষয়টো গতি কৰিছে ঘোৰ অন্ধকাৰৰ দিশে। বিজেপি আৰু ইউপিপিএলৰ মিত্ৰতাৰ মাজতো স্থান লৈছে এক নুবুজা সাঁথৰে। दा बे 9 आरो 12 नि जितु रेशियो बे चेन्ज जानो थांगासिनो दं नामा बे इउपिपिएल दोलोआ गोबांथार खहा जागोनखौ नुहुरदों। स' बेनिखायनो राष्ट्रपति फैनो गोनांमोन, जन आब्राहाम सासे बलिउड एक्टर फैनो गोनांमोन, मोनसेनि उनाव मोनसे गोदान माने ट्रेडिं एप, आर्निं एपनि बागैहाय फोसावनायखौ नुनो मोनदों। मित्रता आमी नकरो, निर्वाचনৰ পিছত আমি যি কৰিব লাগে আমি কৰিম। বিটিসিৰ আমাৰ কাৰ্যকৰ্তা সকলে আজিৰ পৰাই সংগঠনৰ বাবে আৰম্ভ কৰক। কিন্তু এটা আৰু বিটিসিৰ নিৰ্বাচন रायजोफोर नोंथांमोना खोनाबाय जानांगौ मामाया एनाउन्समेन्ट खालामनानै होमारबाय। टिउनानो सोलायहांबाय दानाबा नै काउन्सिल इलेक्शना खाथि फैगासिनो, बेनिखायनो माखासे दैदेनगिरि हान्जाफोरनि टिउनफोरा सोलायनो हमबाय। बिथांफोरनि राव, बिथांमोननि इन्टारेक्ट खालामनाय ससियेल मिडियानि थ्रुयै निउज पर्टेलफोरावहाय चेन्ज जानो थांगासिनो दङ गोबां दैदेनगिरिफोरानो दिनैनि समावहाय। स' बिदिनो आरो बेजों लोगोसे माखासे अनलाइन ट्रेडिं एप्सफोरनि ओरैबायदि फोसावनाय, माने जोंहा गर्जन सारा बुंनाय बायदि जोंनि ओनसोलावहाय गोबां डिजिटेल जाजोब्बाय बयबो होननाय बायदि, माने जोङो साख्रि बाख्रि होनो हायाब्लाबो, सरकारा होनो हायाब्लाबो दिनैनि जोंनि लाइमोनफोराहाय गाव गावनो मोनसे इनकामनि सर्स माने लामा बासिनानै लानो हानाय जाबाय। डिजिटेल जुगावहाय गावनि स्किल्स आइडियासफोरखौहाय ससियेल मिडिया प्लेटफर्माव लाबोनानै बिथांमोना रां आरजिनो हानाय जाबाय होननानै बिथाङा फोरमायदोंमोन। जोबोद मोजां मोनसे एडभाइसबो होदों। नंगौ डिजिटेल जाबाय, नाथाय ओरैबायदि डिजिटेल जालांबाय माने सैथोआ बबेहाय, नंखाया बबेहाय, बबेयो रं, बबेयो राइट, बेखौनो माने डिसिसन लानो रोंला, डिसाइड खालामनो रोङि जाबाय। ओरैबायदि डिजिटेल जाबाय। दा बेनि बागैबो सावरायगोन। बेनि सिगां मामाया मा एनाउन्समेन्ट खालामखो हयथ' गोबाङानो नुबाय आरो गोबांथार निउज मिडिया पर्टेलफोरावहाय नोंथांमोना नुनो मोनबाय, खोनानो मोनबाय। फैबाय थानाय जितु काउन्सिल इलेक्शनावहाय स्पष्टयै बिथाङा फोरमायना होबाय जे इउपिपिएल हान्जाजोंहाय काउन्सिल इलेक्शनाव बा अन्य पार्टिफोरजों बिथांमोना एलायन्सआव थाया, हारसिङैनो कन्टेस्ट खालामगोन। माने बेवहाय एबारनि कम्पिटिशना जोबोद इन्टारेस्टिं जागोन, नायनो गोनां जागोन। बेला फारसेथिं बिपिएफ दोलोआबो खम नङा, बिथांमोनाबो गोबांथार माने अपोजिशन हिसाबै रल लानायखौ नुनो मोनदों। आरो थांनाय लकसभा इलेक्शननि जितु रिभिउखौ जुदि नायोब्ला बारा मार्जिन नङामोन, जिहेतु सामथिं अराउन्ड 40 to 50 भट्सनि मार्जिनाव बिथांमोना जेनदोंमोन। अब्लाबो मोनसे बिराद टाफ फाइटमोन बियो, जिहेतु बेला फारसेथिं जों नोजोर होयोब्ला इउपिपिएल, बिजेपि आरो एजेपि बेफोरबायदि एलायन्स बिथांमोना दंमोन ज'है। दा ज'है दंमोन, दा सोर बबे दोलोनिफ्राय बेसेबां भट मोननो हानाय बेबो स्पष्ट जानानै फैदों। बबेबा समस्थियाव जिहेतु जोंनि काउन्सिलनि समस्थिफोरावहाय बिजेपि हिसाबै माने गोबांथार भट मोननायखौ नुनो मोनदों। माने ओभारअल जमाहै बिथांमोना बबेबा समस्थियाव गोबांसिन, बबेबा समस्थियाव जोबोद खम, बेबायदि आरोना भट रेशियोफोरखौ नायोब्ला। दा बे बेलायाव काउन्सिलावहाय सोर बबेथिंहाय गोबांथार सिट लांनो हागोन। क'क्राझारनि बाथ्रा बुङोब्ला दा क'क्राझारावथ' गोबांथार रायजो राजाफ्रा क'क्राझार लकसभा हिसाबै बेवहाय मोनबेसे काउन्सिल गोग्लैयो जोंनि बिटिसिनिफ्रायहाय। स' थांनाय जितु रिजाल्टखौ नायोब्ला बेवहाय जोबोद मोजां मोनसे फाइट खालामदोंमोन क'क्राझारा। थिग 2025आवबो एखे बेबायदिनो नुहुरदों। जितु लकसभा एमपिनि रिजाल्टनि जितु भट रेशियो बे गोबांथार पार्सेन्टेज माने बिपिएफआ मोननो हादों। स' ओभारअल
जोबोद टाफ कम्पिटिशन जागोन बेनिफ्राय दा साननो गोनां बाथ्रा नैबेसो जोंहा UPPL पार्टिया प्रेजेन्ट रुलिं गभर्नमेन्टआव थानाय हान्जाया बेसेबां सीट गावसोरनि फेभाराव लांनो हागोन जिहेतु थांनाय बाराव बिथांमोना नारा नाथाय जुजिनानै 11 सीट्स 12 सीट्स मानगोनां प्रमद बर' सारा मोननै सीटआव देरहानो हादोंमोन स' 12 सीट्स बिथांमोना लानो हादोंमोन BPFआ 17 सीट्स मोनसे लार्जेस्ट मेजरिटी विनिं पार्टी जानो हादोंमोन बेनिफ्राय BJPआ 9 दा बे 9 आरो 12 नि जितु रेशियो बे चेन्ज जानो थांगासिनो दं नामा बे पिक्चारा जितु बिथांमोना एलायन्सआव थानाय नंला अब्ला जुदि UPPL निख्रुइ जुदि BJPआ मेजरिटी बांसिन मोनोब्ला अब्ला बिथांमोना सोरखौहाय एलायन्सआव लाना सरकार दागोन बेबो मोनसे प्रेडिक्शन खालामनो गोनां जे बिथांमोना हयथ' बेवहाय गोबांथार मोनसे बिराद गिदिर रल लानो थांगासिनो दं BJPआ स' बेनिखायनो सांग्रां जानायाबो गाहाम जिहेतु बिथांमोना बबे दिगजों लांगोन जोंनि काउन्सिलखौहाय जों बेखौ हमस' हाया मिथिस' हाया थोंजोङै जोङो नायोब्ला बे जोंनिनो खहा जागोन बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोनाबो दा गोबांथार माने बेबायदि जयनिं हाबाफारि जानाय अलरेडि फैनो हमबाय गोबांथार माने UPPL हान्जानिफ्राय BJPआव जइन जानायखौबो गोबांथार खोनानो मोन्दों जिहेतु बिथांमोननि गेजेराव मोनसे रायज्लायनाय दंमोन जे BJP बा UPPL निफ्राय थांलाय फैलाया जानाय नङा होननानै नाथाय दिनैनि समाव बेनि अपोजिट मोनसे एक्टिभिटिखौ नुनो मोनगासिनो दङ स' बेवहाय UPPL दोलोआ गोबांथार खहा जागोनखौ नुहुरदों स' बेनिखायनो इलेक्शन मेनिफेस्ट'फोरावहाय इस्तिहारफोरावहाय माबायदि एजेन्डास माबायदि खामानि माबायदि बाथ्रा माबायदि मावगोनखौहाय बिथांमोना रादाय होगोन बेखौ आरो मावफुंजोबनो हागोन ना हाया नैबेनि सायावसो कमन मानसि रायजो राजाफोरनि भटआ फेभार खालामगोन डिपेन्ड खालामगोन बबेहाय होयो बे स्पष्ट जाबाय जिहेतु जों बुंबाय थाखादोंमोन आंबो आवगोलनिफ्रायनो आङो बुंबाय थादोंमोन अलमस्ट आंनि माखासे पास्ट भिडिअसफोरखौ नोंथांमोना चेक इन खालामनो हागोन प्लेलिस्टआव जे who will be the next CEM BTR नि BTC नि हयथ' बिश्वजित दैमारी ना प्रमद बर' मानगोनां प्रमद बर' ना मानगोनां हाग्रामा महिलारी सोर सासेया जागोन जिहेतु बेवहाय साथाम मोनसे प्रोजेक्टेड CM नि लिस्ट फैदों स' BJP नि फारसे बिश्वजित दैमारी UPPL नि फारसे मानगोनां प्रमद बर' BPF नि फारसे मानगोनां हाग्रामा महिलारी दा मोनथामबो दोलोआ गोख्रों एक्टिभलि सोरबा रुलिंआव सोरबा अपोजिशनाव मोजां रल लागासिनो दङ एन्ड बेनि फाइट्स बेनि ओभारअल आउटकामखौ जोङो थांनाय लकसभा इलेक्शनावबो नुनो मोनबाय एन्ड बाक्सायाव नो डाउट बाक्सायावहाय क'क्राझारावहाय मेजरिटिया BPFआ थांगोन बायदि बेनिफ्राय बाक्सायाव एसे मिक्स जानो हानाय दा उदालगुरिया डिपेन्ड खालामगोन उदालगुरियाहाय सोरजोंहाय बांसिन एटाचमेन्ट दङ बर्थमाननि समावहाय बेखौ बारा मोनथिथ'वाखै स' नोंथांमोना प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट्स खालामना फोरमायहर उदालगुरिनि जाय दङ जाय आंनि भिडिअखौ दिनै नुदों नोंथांमोना फोरमायहरदो फैबाय थानाय काउन्सिल इलेक्शनावहाय नोंथांमोना बबे दोलोखौ सापर्ट खालामो जिहेतु आङो साथाम हाई प्रफाइल इमेजखौ नोंथांमोननो अलरेडि फोरमायनानै होबाय मानगोनां बिश्वजित दैमारी मानगोनां प्रमद बर' आरो मानगोनां हाग्रामा महिलारीयाव सोर सासेखौ सायख'यो ना आरो सोरबा गुबुन गोदान इमेजखौ थिक खालामनानै दोनदों बेखौबो फोरमायहरदो जेन हक ओमफ्राय बे अनलाइन ट्रेडिंनि बागै दा गोबांथार जोंनि ससियेल मिडिया प्लेटफर्मफोरावहाय फेसबुक पेज इउटुब वाट्सएप स्टेटासाव माने मोनसेनि उनाव मोनसे गोदान माने ट्रेडिं एप आर्निं एपनि बागैहाय फोसावनायखौ नुनो मोनदों गिदिर फिसा गासैबो बै ट्रेडिं एप रिलेटेड आर्निं एप माने प्रमोशन होनाय बेफोरनि बागै प्रमोट खालामनायखौ नुनो मोनदों स' बिनि गेजेरावनो बिथांमोना मोनसे क्लेरिफिकेशनबो होदों जे बे गावनि रिस्कआव खिन्थु माखासे गिदिर इउटुबारफोरा बेफोरबायदि फेक एप्स बा साननैसोल' थानाय एप्सखौहाय दिन्थिनानै आर्निं जादों होननानै फोरमायथिनायाव गोबांथार माने मोजांबो फारसेथिं आरो बहुत गाज्रिबो इनफ्लुएन्स लाबोदों जिहेतु सोरबा बायदिया जइन जानो सानाखैमोनब्लाबो जाफ्लांबाय जिहेतु मोनसे बिराद गिदिर इमेजनि इउटुबारफोरानो जुदि बेबायदि फोसावोबा बिथांखौ फल' खालामनानै दे बिथाङानो जुदि हाबदोंब्ला आंबो बे रिस्कखौ लानाय नायनो होननानैबो हाबनानै गाब्र'गासिनो दङ स' बेफोरबायदि बेनिखायनो आङो रिकमेन्ड खालामो जे नोंथांमोना माखासे ट्रेडिं दङ लिगेल जाय अथराइज मोननाय माने रियेल बेफोरो
स' बेवहाय माने ट्रेडिं खालाम साबसिन जायो बे पार्मानेन्टबो आरो बे टेम्परारि जितु अलरेडि होनखालायनाय जे 6 मान्थ थागोन मास मोनसे थागोन रिसेन्टलि लन्च जानाय बे सोलिगोन बेबायदि दा सोलिगोन ना सोलिया बेखौथ' जों रावबो मिथिया स' थिग बेबायदिनो स' आइ साजेस्ट जे नोंथांमोना गोबांथार प्लेटफर्म दङ अफलाइन अफिसफोर दङ नोंथांमोना बेयाव भिजिट खालाम ट्रेडिंनि बागै बिथांमोना माबायदि ट्रेडिं खालामनांगौ बेखौबो गाइड होगोन आरो बे जितु आर्निं एपनि ट्रेडिं बे एक्चुअलि ट्रेडिंआनो नङा बे जास्ट डेम'ल'सो आं होनबावो दा बिदिखौ जियानो हक बेफोरो गासिबो नंखाय जुदि लटारि सिस्टेम बे नोंथाङा जुदि लाखियोब्ला बाइचान्स बोरैबा चान्स मोनगयोब्लासो बेवहाय आरजिनो हागोन नाथाय बे लिमिटेड नोंथांखौहाय माने बे इनफ्लुयेन्स खालामबाय थायो दिनै एसे गरनै मोनहोबाय गाबोन गरनैसो मोनहोलायबाय समफोर गरनैसो मोनहोलायबाय बेनि उनाव नोंथांनि लबा बारायलांबाय थागोन स' बे लबा बारायनायनि गेजेरजोंनो नोंथाङा आरो गोबांसिन इनभेस्ट खालामनो लुगैगोन स' नैबे इनभेस्ट खालामनायावनो नोंथाङा जिखिनि आरजिदों बेनिसाय उल्थासो जाहैनोबो हानाय स' बेनिखायनो बेफोरखौ एभयड खालामनो नाजा डिजिटेल जुग जितु जादों डिजिटेल जुग होननानै बुंदों एसे डिजिटेलि साननानै नाय उन सिगां बिजिरनानै नायदो एन्ड डुरान्ड काप आरो डुरान्ड कापखौ लानानैबो गोबांथार माने सावरायनाय जादों जिहेतु डुरान्ड कापआव मानगोनां राष्ट्रपति फैनो गोनांमोन जन आब्राहाम सासे बलिउड एक्टर फैनो गोनांमोन एन्ड आसामनि मिनिस्टार्सफोर आरो बिजेपिनि एमसिएलएफोरा पार्टिसिपेट खालामैखौबो नुनो मोन्दों आरो लोगोसेनो माखासे रिपर्टार्सफोरखौबो हाबनो होयैखौ नुनो मोन्दों स' बेफोर जाथाया मानो जादों बहाबा नङा बहाबा डुरान्ड कापनि मुङावहाय दिनै बहाबा नङा बहाबा जाख्ल'नाया जादों नामा नैबे सोंथि सिखांदों गोबांथार सावरायलायनायबो जागासिनो दङ आरो दैदेनगिरिफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थेबो जालायनाय नुदों बिक्रम दैमारि आदाखौबो बेनि फारसे बुंथिनायखौ नुदों फैला जे बरगयारि बिथाङाबो बेनि फारसे दान्थे बिदान्थे खालामनायखौ नुनो मोन्दों दा बेफोरबायदि दा बेनिखायनो रायजो राजाफोरनो जाय अर्गेनाइज जाय हस्ट खालामदों गभर्नमेन्टआ सोरबा गभर्नमेन्टनि फारसे जुदि डुरान्ड कापआव सोरबा स्पक्स पार्सन दंबा बिथांमोना बुंफ्रुमना होनांगौ एक्चुअलि बबेहाय मा बेसेबां मा बाजेट बोरैहाय मा बाजेटखौ खालामदों डुरान्ड कापनि थाखाय जिहेतु डुरान्ड कापआ जोंनि बिटिआरनिल' नङा ओभारअल इन्डियानिनो मोनसे जोंनि एसियानिनो ओल्डेस्ट टुर्नामेन्ट बियो स' बेवहाय मोनब्रै सिटि दङ दा बेवहाय गासिबो बार्डेनखौ जोंनि बिटिसिआ गोबांसिन लादों नामा नैबेखौसो जोङो मिथिनो लुगैयो आरो बेखौ लानायनि गेजेरजों जोंहा मा प्रफिट दङ जिहेतु जोङो नुबाय जोंनि बड'लेण्ड एफसि टिमा जे पारफरमेन्स खालामदों मोजाङानो फार्स्ट टाइम बा सेकेन्ड टाइम सम नाङो जिहेतु एक्सपिरियेन्स लेक अफ एक्सपिरियेन्सबो आरो हयथ' बिथांमोना बुंदोंमोन जे एबार एटलिस्ट सेमि फाइनालसिम जों बिथांमोनखौ गेलेनायखौ नुनो मोनगोन मोजां कच होगोन होननानै बा होदों होननानैबो बुंदों आरो लोगोसेनो मोजां प्लेयार सेलेक्सन खालामदों होनना बुंदों जिहेतु थांनाय बाराव जों नुदोंमोन आइएसपिएल खुंनायनि गेजेरजोंहाय दाब जोंनि बिटिसिनि ओनसोलफोरनिफ्राय प्लेयार्सफोरखौ सायख'नानै लांदों होनना बुंदों स' बिथांमोनखौहाय बोरैहाय बिथांमोना मेनटेनेन्स खालामदों प्रपार बिथांमोननो सुबिदा होदों ना होआखै बेबो इम्पेक्ट खोलैनो हानाय सुबिदा होनाय होयैयावबो प्लेयार्सआ इम्पेक्ट खालामो डिपेन्ड खालामो जे माबायदि पारफर्म खालामगासिनो दं माबायदि कच मोनदों बेनि सायावबो डिपेन्ड खालामो दा ओरैनो खुगाजों खरसा जायो खेलाखौ जितु जोङो खुंदों हस्ट खालामदों खरसाया जाखायो मोनसे खेला अर्गानाइज खालामनो गोनांबा खरसाया जाखायो होनना बुंदों बे नंगौ खिन्थु खरसा खालामनायनि गेजेरजों बे खरसाया जोंनि फारसे बेनिफिटेड जादोंना जायाखै जों माबा मोनसे मावोबा जेब्लायबो जोङो मोनसे बेनिफिटखौ नायनांगोन ना आरजिनायनिल' नङा जेनेबा खरसाया गारदों जितु इन रिटार्न जों मा लुगैयो एटलिस्ट जोङो मोनसे मोजां पारफरमेन्सखौ लुगैयो नाथाय बेवहाय सेलेक्सननिबो प्रब्लेम थानो हानाय सेलेक्सनफोरा मोजां जादोंना जायाखै बेखौबो नोजोर होनांगोन लोगोसेनो लकेल टिम हिसाबै लकेल प्लेयार्सफोरखौहाय जेनखादोंआनो जिहेतु फार्स्ट प्रिफारेन्सखौ होनांगौ बेवहाय जोङो नुदों माखासे निग्रसफोरखौहाय फरेनार्सफोरखौहाय बांसिन सोनाय साबा सयजनसोल' जोंनि लकेल टिम आरो टिम 11आवनो गासिबखौबो जोंनि लकेलनिखौनो सोना होमबाना साबसिन जागौमोन होमा पारफरमेन्सफोरा आरो अडियन्सफोराबो सापर्टार्सफोराबो नायनानै मोजां मोनगौमोन एटलिस्ट दे हाबाबो हायाबाबो जोंनियानो गेलेदोंमोन नाजादोंमोन होननानै मोनसे बुंनो हानाय लामा थाहैयो आरोना आंनि फारसे बे साननाय सिम्पलै बड'लेण्ड एफसिखौ जेननायनि बागै गोबांथार प्लेटफर्मावहाय खामानि गैया आरिया होनायनि फारसे शिबा बसुमतारी बर'नि माने जाखांफुनाय एक्टर नामा बिदि बायदि होदोंमोन मोनसे नुदोंमोन आं बिथांखौ बड'लेण्ड रादाब ना बड'लेण्ड बुब्लि ना गावनि फेसबुक पेजनि थ्रुयै बिथाङा मोनसे मेसेज हरदों जे गेमखौ जों मानो गेलेयो गेमावहाय जेननाय देरहानाया थायो बेखौ बयबो बुजियो बाट
सेलेक्शना बेनि उनथिंहाय जोङो जुदि नाहरोबा बेनि मेनेजमेन्टआ माबायदि जादों सेलेक्शना माबायदि जादों प्लेयार्सफोरनो प्रपार जे नांगौ बेखौ होदोंना होआखै बेबो डिपेन्ड खालामो सासे प्लेयारनि पारफरमेन्सनि सायाव स' बेखिनियानो आंनि फारसे बुंनो गोनाङा आरो आङो बांद्राय बेनि फारसे बुंनो सानाखै आरो UPPL आथ' बे बारावहाय कमप्लिटलि कमिउनिकेशन काट अफ BJP निफ्रायहाय काउन्सिल इलेक्शनसिम बिथांमोनाहाय आलायन्सआव गैथ'ला बेफोरबायदि दा काउन्सिलासो खोन्थासिगोन दे फैबाय थानाय समाव बबे पार्टिया थागोन बबे पार्टिया थाया स' श'आ जोबोद गरम जागोन स' जों नेनानै थाबाय समखौ नेनानै थानोसै बेनि उनावहाय सोर फैयो सोर फैया बेखौ जोङो लासै लासैनो मिथिलांबाय थागोन आरो थिग बेबायदिनो गोदान टपिक आं नोंथांमोननि सेरावहाय लाबोबाय थागोन स' बेसेनोसै दिनैनि भिडिअ एन्ड जायफोरा आंनि भिडिअआवहाय गोदान स' नोंथांमोना प्लिज साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो एन्ड मोजां मोनदोंब्ला लाइकबो खालामदो आरो नोंथांमोननि लोगोफोरनिसिम आंनि भिडिअखौहाय शेयार खालामहरनो दाबाव स' लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय